नै खुरना लाजोब्बाय जोंहा बिदैया एसे लाव लाव जाबाय नामा जायाखैना बिदिनो डाइरेक्ट हानना लानोसै आं र' हेल' गाइस गुड मर्निं नै दिनै मिस्टारा फुङावनो बाजार थांनानै नारेंखल थाइबा लाना फैबाय एसे गोमोलाय माथो बेखौ लोंना नायनांसिगोन थाइसे माबायदि सिगां लाबोदोंमोन थाइसे गाज्रिसो ओंखारदों एबार लाबोदों गोमोखौ मोनसेयावनो 70-60 जायो इयो बेसे लाना फैखोथाय ओरैजाय मैगं लाबोदों मा मैगं लाबोदों नायनो कासकल थाइबें मा मैगं सिबुं सिबुं ओंखारबाय नै शिबसागरावबो दिनै फार्स्ट टाइम मोनजासिगोन मुथाबेसेथाय मुथाब्रै वाव जि जानो लुगैना दंखायोमोन दिनै मोनजामारसै सिबुं बियो जोगोनार बिजौ बेनिफ्राय दाङा मुरिसा ना मा होनो हारसानि वाव बेखौसो गोजोनबाय आं नुनानै दोखो जाखानोसै आंखौ एसेल' लाबोदो आरो दिनैनि बाजारा नारेंखलखौ थाइसे लोंनोसै नै बिदिल' दानबाय आङो खनाना मोनसे आयु जि फिसाखा नालाय फिथाइयानो फाग्लासो एथ' फिसा अयथासार गोदै बायबाबो नारेंखल माबा फानग्रानिफ्रायनो लाना फैखानायमोन स' गाइस नै मुथाब्रै माने मुथाथामल' सायनोसै आङो जि बरिया फ्रेसनो बेयो बेसे लादोंनो मिथिगौ मुथानैजों 30 थाखा मुथानैजों 30 थाखा ओरैबायदि दाम ओरैबायदि सेख'लायनाय जादोंनो माने जायगायावनो इयाव जेने तेने मुथाब्रै लाना फैबाय आरो बेखौ सायगासिनो माने सायनोसै आरो दा आङो सायग्रोना लानोसै दे स' गाइस सिबुंखौ आं बोरै संदो खोथानि अमाजों संबाय आं ओइ माबा र' अमाजों सिबुं रुदां जेबो होआखै संख्रि हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुरल' देना होदों मोनबाय ओमफ्राय र' मिस्टाराथ' माबा जाया नालाय मा होनो ओमफ्राय मिस्टाराथ' माबा जाया नालाय मा होनो अमा बेनो एवना होनसिगोन नै इयाव सिबुंजों ना रुलायबाय आङो मिस्टारनि थाखाय सासे बेलेग जाबाथाय ओंख्रियानो मेरला जायो माने संनाया खस्थ' जायो एसे अकल रुदोल' नाखौ एसे एवफ्रामना लाबाय ओमफ्राय सिबुंखौ गारसनना हरबाय दोंनै दोंथाम होदो आरो सिबुंखौ नाखौ मदकाट नाखौबो बारा एवथ्रमथाराखै रुनाय नालाय ओंखायनो बे मोनसिगोनानो बेनि उनाव नै पाबना मा होनोमोनथाय बे नाखौ पाबना होनोमोन खोमा सासेयाव मासे एवना लाबाय बेखैसो सिबुंखौनो आरो एवबावबाय एसे एवनायबो जानो लुगैदां ओंखायनो ना एवनाय थावावनो एवबाय आंखौ मोनसिगोन बेबो मोनबाथाय जानोसै नै खुरना लाजोब्बाय जोंहा बिदैया एसे लाव लाव जाबाय नामा जायाखैना इयो बानलु सिब्र' आसार एसे सोलानो लादां जानोसै गोथाव जादोंना जायाखै आंनो खोस्लिनांलायलालै बिदिनो डाइरेक्ट हानना लानोसै आं र' जाना नायनोसै बोरै जादों गोथावनो बोरै जादों नोंनालाय गोथाव जादों
जि गोबावनि उनाव दिनैसो फार्स्ट ना दैज्लांनि सिबुङा दिनैसो ओंखारदों मानसिफ्रा होनदों मान जानायसै गोथावानो जादों आंनाबो मेजेम बिदि मेजेमखौ कुकाराव रुबाथाय बिराद गोथाव जायो जानो बिदिब्ला जाबाय थाग्रोनोसै मेजेम साखा बिराद गोथाव जादों दे